UBPO आफादा काउन्सिल जौगानायनि जेबो खामानि मावनो हायाखै, बेनिखायनो गोदानै UBPF आफाद दानो गोनां जादों। सनितपुर जिल्लानि सादिखियाजुलि हालामनि सिङाव थानाय गलापि बसुमातारी मेम'रियेल गार्ल्स स्कुलाव UBPF आफादा मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायफैदों। गांसे दख'ना आरो फास्रा गांसे खरै गासै 30सो सुबुंनो होनानै बरायनाय जायो। लोगोसे UBPFनि गाहाय आफादगिरि डक्टर गाम्बारु मुसाहारिया मोजां रोखोमै सोलोंथाइ लालांनो बोसोन होबावो। बे समाव आलासि महरै बाहागो लायो UBPF आफादनि गाहाय नेहाथारि डक्टर बाबु बर', लोगोसे गाहाय आफादगिरि डक्टर गाम्बारु मुसाहारि आरो बेजों लोगोसे आफादनिनो गोबां दैदेनगिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लाबावो। फरायसालिनि फोरोंगिरिफोरजों लोगोसे बे मेलाव फरायसा आरो गार्जेन बिमा-बिफाया बे मेलाव बाहागो लायो आरो UBPFनि मान बावनायखौ गोसो खुसियै नाजावो आरो मेलखौ जाफुंहोयो। निउसिलेन्डसिम बिटिसिनि बायजोआव जोंनि बर' कसारि अट'नमास काउन्सिल बिनायनि बागै जोङो 2014आव जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद बे आफादखौ दादोंमोन आरो बे आफादनि गेजेरजों जोङो बिटिसिनि बायजोआव 22 जिल्ला आरो 10 लाखनिख्रुइबो बांसिन बर' कसारिफोरनि थाखाय जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जोङो थांनाय 17 फेब्रुवारियाव मोनदों। आसाम गभर्नमेन्टआ बेखौ सोरजिना होदों। बै समाव जा काउन्सिल बिनायनि जा आफादमोन खौसेथि बर' सुबुं आफाद इउनाइटेड बर' पिपल्स अर्गेनाइजेसन, बे आफादनि आङो फाउन्डार जेनेरेल सेक्रेटारिमोन। काउन्सिल मोनखांनायनि उनाव जों बे बाथ्राखौ नोजोर होदों जे काउन्सिलनि माखासे खहाफोरखौ सुफुंनो थाखाय आरो मोनसे जोङो डेम'क्रेटिक ससियेल अर्गेनाइजेसन, नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन बे आफादखौ जोङो दानांगोन। बे दानानै जोङो काउन्सिलाव माखासे खहा जौगाथायखौ जोङो लाबोनो थाखाय जों बेखौ दिमान्ड होनो थाखाय आरो नारसिननो थाखाय आसाम सरकार आरो सेन्ट्रेल सरकारखौ जों नारसिननो थाखाय बे आफादखौ जोङो दानांगोन। बेजों लोगोसे बर' हारिनि राव हारिमु थुनलाइ जौगाथायनि थाखाय, समाज जौगाथायनि थाखाय, राजखान्थियारि बिथिङाव भारत संबिजितनि सिङाव जाफोर सुजुग सुबिदा बेफोर मोनथायखौ मोनफुंनो थाखाय नारसिननो थाखाय बे आफादखौ जोङो दानांगोन होननानै सानलायो आरो गोबां जोङो इन्टेलेक्सुवेल सुबुंफोरजों सावरायनानै नैबे खौसेथि बर' सुबुं गौथुम इउनाइटेड बर' पिपल्स अर्गेनाइजेसन बे आफादखौ जों जोनोम होनाय जायो। आरो बे आफादनि जा गोबां माखासे मथ' दङ बा खामानि मावनो दङ, दा खौसेथि, सान्थि आरो जों थांना थानायनि लामा गाहायैनो बेनो। बर' जेरावखि थाया मानो जोङो ज' थांनानै थानांगौ, ज'यैनो जोङो खामानि मावलांनांगौ। बे जायाखै। जा अनसुंथाइ मोननांगौमोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय, स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बेखौ मोनाखै आरो जाबायदि समानै खामानि मावनांगौमोन 22टा जिल्लायाव आरो 10 लाखनिख्रुइबो बांसिन सुबुंनो समानै खामानि मावनांगौमोन, बे मावनायखौ नुवाखै। जों आसा खालामदों आरो जों खामानि मावनो आखायाव लादों जाहाथे रायजो राजाफ्राबो मदद आरो हेफाजाब होगोन। रायजो राजाफोरनि मदद आरो हेफाजाबनि गेजेरजों जोङो खामानि मावनो हागोन होननानै फोथायनाय दं आरो बेनिखायनो जोङो लामाखौ आवगायदों। आसाम इलेक्सन कमिसना फोसावनाय डिलिमिटेसननि सायाव BKWSआव माबायदि गोहोम गोलैगोन? आसाम नैबे बिटिआरआव सोसननायनि जा कमिसन 27 जानुवारियाव जा MOS दंमोन, बे MOS मथे बिटिआरआव हाबसननाय सनितपुर आरो बिश्वनाथ आरो लोगोसे BTC जिं थाफिननाय गामिफोरखौ सोसननाय, दानख'नाय बे बेलायाव जा कमिसन दादों, बे कमिसनखौ जोंबो नायबाय थादों, लामा नायबाय थादों। बिथांमोना थाबैनो खालामनांगौ आरो जों आसा खालामदों दाबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जा कमिसन, बे कमिसनाव जोङो फरायसा आफादनिबो दं, NDPनिबो दङ
स्टेट गभर्नमेन्टनिबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिबो दं जों आसा खालामगोन बिथांमोना थाबनो सलुसन खालामगोन जे सनितपुर आरो बिश्वनाथखौ थाबैनो नैबे गामिनि जा सिमा बेखौ थिग खालामनानै बिटिआरआव सोसनगोन आरो बिटिआरआव सोसननायनि अनगायै जायफोर आद्रा थालांगोन बे बर' कसारि वेलफेयार अथ'न'मासो हाबसिनगोन जोंहा बे आसा आरो जों बेखौ नायगासिनो दं आरो बेनि अनगायै जोङो काउन्सिलाव जा स्टेट गभर्नमेन्टआ जा बाजेट होदों बे बाजेटआ जोङो थोआ गोबां बाजेट लाबोनानै जोङो बर' माहारिफोरनि बा बर' माहारिनि जौगाथायनि थाखाय जोङो जाहाथे फान्डखौ लाबोनो हायो बे स्टेट गभर्नमेन्टनि अनगायैबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय सेन्ट्रेल स्पन्सर स्किम प्रजेक्टफोरखौ लाबोनानै जाहाथे जोङो बर' माहारिनि गेजेराव जोङो समानै खामानि मावनो हायो बेनि थाखाय बे गोबां थांखि आरो नोजोरखौ लानानै जोङो बे आफादखौ दानाय जादों जोङो दासिम बे आफादखौ गुवाहाटि नोगोरमायाव थांनाय जुननि 4 जुनाव बालाजी मन्दिर सिंनि अडिट'रियाम हलाव दाफुंनाय जायो आरो 18 जुनाव जोङो सरबांसा लानाय जायो आरो दासिम जोङो कामरुप मेट्र' आरो आनसलिक कमिटि दाबाय गलाघाट जिल्लायाव थांनाय 26 जुनाव जोङो गलाघाट डिस्ट्रिक्ट कमिटि इउनाइटेड बड' पिपुल्स फेडारेसन बे आफादखौ जोनोम होनाय जाबाय आरो जोङो ग्रेजुवेलि बिदिनो आफादफोरखौ दालांगोन जोङो जेसेबां बिटिसिनि बायजोआव 22खान जिल्ला दं बे 22खान जिल्लाखौ जोङो दाजोबगोन आरो जोङो आगान सुरबाय आरो बे दानाया थाबाय थासिगोन आरो बेजों लोगोसे जोंनि माखासे मावनो गोनां बर'फोरनि माखासे थांखि खहाफोर हा हुनि जेंना दं सोलोंथाइनि जेंना दं समाजारि बिथिङाव जौगाथायनि हाबा मावनो दं राजखान्थियारि बिथिङाव जोंहा माखासे खहा दं बेखौ मोनफुंनो थाखाय गोबां बे आयदाखौ लानानै बा थांखिखौ लानानै बे आफादखौ जोङो दानाय जादों गोजोन्थों नोंथाङा नैबे इउबिपिअनि सासे फाउन्डार सेक्रेटारिमोन दायो नोंथाङा बैनिफ्राय सोलायनानै नैबे दा इउबिपिएफ हान्जाखौ दाबाय दायो बेखौ नोंथाङा सानगोन नामा बा बुंगोन नामा जे बै समाव बै इउबिपिअआव बेबायदि बर'नि थाखाय खामानि मावनो हाला होननानै नोंथाङा साननाय दं नामा आं बेखौ दा फोथायदों दा खौसेथि बर' सुबुं आफाद बै समाव आंनो गायसनगिरिमोन गाहाय नेहाथारिमोन दा काउन्सिल जाखांनायनि उनाव काउन्सिलखौ जों मोनबाय खौसेथि बर' सुबुं आफादनि गेजेरजों जों काउन्सिलखौ मोनबाय खौसेथि बर' सुबुं आफादा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि आखाइ आगदा हिसाबै खामानि मावनाय बे जोंहा माखासे थांखि दंमोन नाथाय बिथांमोनहा जों जेरैबायदि सानदों बिथांमोना खामानि मावनो हायाखै इम्पार्शियेल जेरैबायदि खामानि मावनांगौमोन मावनो हायाखै मानो होनोबा जोङो नुदों नोंथांमोनाबो मिथिगोन जे सिमोन सापरियाव हेड अफिस लांनाय बेखौ मिहिनेश्वर बसुमतारी चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बिथाङा गावनि डिसिसन मथे लांदों आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जा डेभेलपमेन्ट फान्ड 70निफ्राय 75% धेमाजियावल' बाहायदों बेनि अनगायै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गुबुसा माखासे एमप्लयि बे एमप्लयिखौबो धेमाजि जिल्लानिफ्राय मिहिनेश्वर बसुमतारी बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारा एमप्लयि हिसाबै होदों दा बेफोर माखासे हाबाफारिखौ खौसेथि बर' सुबुं आफाद माखासे दैदेनगिरिफ्रा नोजोर होनांगौमोन समानै खामानि मावनाय समानै जौगाथाय मोननाय आरो समानै जाहाथे जोङो सुजुग सुबिदाखौ मोननो हायो बेफोरखौ नोजोर होनांगौमोन नाथाय बिथांमोना होनो हायाखै बेफोरनि माखासे जेंना दं बेनिखायनो आङो बे आफादजों जानाय नंला आरो बे आफादजों जोङो थाबाय थायोबा समाजा जोंखौ दुखु मोनगोन गाज्रि मोनगोन सोंखारिगोन बेनिखायनो जाहाथे जोङो काउन्सिलखौ जों सोरजिनो हाबाय खौसेथि बर' सुबुं आफादनि गेजेरजों बे काउन्सिलनि जौगाथायखौ समान नोजोरजों दिथा होनो थाखाय आरो रायजोफोरनि खामानि मावलांनो थाखाय नैबे खौसेथि बर' सुबुं आफाद गौथुम इउनाइटेड बर' पिपुल्स फेडारेसनखौ दानाय जाबाय बिथांमोना जे मोनसे खोथा बुंदों जे इउबिपिअनि एगेन्स्टआव बे नोंथांमोना बे आफादखौ दानाय जादोंमोन थोंजों बुंनो थाङोबाथ' एगेन्स्ट होनाय बायदिनो जागोन खिन्थु जोंहा बिथांमोनजों एगेन्स्ट गैया बिथांमोनहा बयहाबो राइट्स दं इन्डियान संबिजित बा कनस्टिटिउसनाव मोनफ्रोमबो हारिया बा साफ्रोमबो सुबुङा गाव गाव गोसोनि मथे नन पलिटिकेल
माने अर्गेनाइजेसन दानो हायो बिथांमोनाबा आफाद हिसाबै दङ थागोन जोंहा गोदान आफाद दं जोंहा थांखि आरो एम एन अबजेक्ट दं बिथांखि दं जोङो मावलांगोन जोंहा बिथांमोनजों जेबो खहा गैया गोबां माहारियारि आफादफोर दङ बे बिथिङाव बिथांमोना नोंथाङा जाखिनि बाथ्रा बुंदों बेखौ मावफुंनो हायाखै नामा जे बर' समाजाव जिखिनि खामानि मावनो गोनां दं होननानै नोंथाङा बुंदों बेखौ बिथांमोना मावफुंनो हायाखै नामा जायनि थाखाय नोंथांमोना बे आफादखौ दानो गोनां जादों नैबे साननो गोनां बाथ्रा बड'लेण्ड सोरजिनायनि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जोङो आन्दलन खालामबाय 2 मार्च माबायाव मा होनो 1987 तो बिथांनि दैदेननायावनो बड'लेण्ड सोरजिनाया जाबाय दिनैसिम जों मोनदों दा बिनि अनगायै जोङो सानदोंमोन जे बिटिसिनि बायजोआवबो बर'फोरनि राव हारिमु थुनलाइ आरो माखासे समाजारि बिथिङाव जोङो राजखान्थिनि एरेन्जमेन्ट पलिटिकेल एरेन्जमेन्ट मोननायनि थाखाय बे एरेन्जमेन्टनि थाखाय बुंनो थाखाय रावबो गैयामोन दा गिबियावनो आङो बिटिसिनि बायजोआव बर' रायजो राजाफोरखौ इन्टेलेक्सुवेलफोरखौ लोगो हमनानै एबसुनि सिनियरकानो जा साहित्य सभानियानो जा एक्स बिटियानो जा सोरबा एनडिबियानो जा गुबुन गुबुन ससियेल सटिलिटिजों थाग्रा मानसि सुबुंफोरजों जोङो रायज्लायनानै बे आफादखौ दानाय जादों आरो बे आफादनि गेजेरजोंनो जोङो काउन्सिल मोनदों दिनै दा बेखौ जों बुंनो हायो बै समावथ' बर'फोरनो मोननै काउन्सिल होआ होननाय अनेक सोमजिदोंमोन अब्लाबो जों मोनदों जोंहा दा बे जोंनि गोदोनि जा साननाय बे साननाय हनायखौ जों जाफुंसारनो हादों थिग बे रोखोमैनो दा जाखिनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव